जोङो कायनै डिमान्ड नतियै राज्य सरकारनि थानि थ्रु DM थ्रु S.D.M जोंबरनो थानि कायसा मेमोरेन्डाम रहरनानि आगेनसिमिनि जोंनि कक साजा तंमानि जों S.D.M तेलेमुरनि S.D.M नि थानि जोङो चिनि सानमुं याफारि रिलायनाय दाबो S.D.M through बेलायखेनो हामबाय जत मीडिया रगनो जों तिनि तेलेमुरा डिस्ट्रिक्ट तिप्रामथा कल्याणपुर कृष्णपुर तेलेमुरा तीनटा ब्लक कमिटी बाय जों तिप्रामथा बाय जों तिनरा लाहार का सलायखा तां बागै लाहार का सलायखा नरक जतनो खना खना नर साइमान बायखा जों मायं कथंनि থেকে যে নখ হোক সবাই জাগনাই মায়ুং কथंबाय বাগান নষ্ট খাইজাगनाय आबरकनि पार्मानेंट सल्यूशन मायुं कथंनि जों आबो सानमानि ते कैसा हंके चिनि पाट्टा लैंड फरेस्ट पाट्टा आ पाट्टा रकनो दाकी दाकी डिमार्केशन खाई रिनानी आबोनि लगे लगे जोंआबो साका जे इदानिं चिनि पाट्टा फरेस्ट डिपार्टमेंट থেকে যে ইনকুরেশন नै रायदा जायाखै जे सबायना नायमानि रमुई टक मानि आबो रंनो तुई बुचुं कक सालायखा क्रिमिनल हेमानि पाट्टाना इलीगल हेमानि हेके चिनि मायुं बाय नक सबाय जमारो कम्पेनसेशन माया फसल खाइमारो कम्पेनसेशन माया राबार नष्ट खाइमारो कम्पेनसेशन माया आबो जतनो कायसा कमिटी खावै जत सबाय जागना रनो रां रिनानि बागै कम्पेनसेशन रिनानि बागै इमिडिएट within sabta kaisan bisingo जों बाय आसुगै कमिटी खानानि बागै DM साहेबा जोंनो कक रिखा ताबो भिडिअ कन्फारेन्स खाइ जों बबे कक सालायका बनि बसालानि सरि हामिया लुमै काबै तंमानि बागै ब फाइना हनपान फाइमालिया ब फाइना तंमानि किन्तु फाइमालिया हेके बबे कक सालायका ओ मायुं बाय नक सबाय जागनाय इभेन मायुं न पार्मानेंट सल्यूशन तामो खाइमान आबने बागै जों साका वाचमेन आ पारानिनो मायुं मरंनानि बागै रिक्रुटमेन्ट खायना नंथुन बरं नाहार जाना नंथुन गुबुननि पारानि आ पारो जता तार जाथुन आबरंनि जों कक साका जतनो DM साहेब गोसिखा हेके ताबो पाट्टा जों साका पाट्टा डिमार्केशन खाया साक ओ मंगिया कामियं थुन कल्याणपुर तेलेमुर थुन कुनु जागाव ताइ JFMC ओ ताहाबदि बरक साका जों आसुगै सानानै बरक ल एन्ड अबो बरक साका इ आबा हाइके जों ताबक आपातत JFMC अमाइके कुनु फरेस्ट अमाइके ताइ थां खाइलिया गे पाट्टा नरक जतनिनो पाट्टा तंगो बरक चिनि S.D.M बो तंगो SDP बो तंगो DM साहेब गोसेका जत पाट्टा न जतन डिमार्केशन खाइरिनानि बागै बरक गोसेका ताइ फरेस्ट न अबाइके माने थान खाइ कुनु केबुनि या अमाइके समानि बागै इभेन जे বিষয় ताबक মন্তাং নিফান অংথন যে কোনো জায়গাও যে ফেমসি বাই যদি নরকনি জায়গা পাতা ন জায়গানে সেক জায়গায় তঙ্কে ফরেস্ট বাই সেক জায়গায় তঙ্কে নরক জাতি জাতি ডিমার্কেশন নাঙ্কাকে প্রায়োরিটি বিশেষ আ জায়গা রং নরকনি পাতা ন ডিমার্কেশন দিনাই কোন ফরেস্ট ফানো কেবু ফানো আর তাই ননি জায়গানো তাই সেগি মেয়াজাত আবনে বাগিবো DM সাহেব গোসেকা আং সাকা চিনি SGFO फरेस्ट ने SDFO चिनि आरो उसगांगो मन्तांगो थाङै बोरि रगनो ब अफिसार तुति बाहायके याक्ति सावै बोरि रगनो घटना रमिमान बाहायके बरगनो चपारसरै गारि दाइमान ब त क्राइम सिके बाहायके दुगान दने रनो ब क्रिमिनल निसा बाहायके ब पाट्टा मान रगनो ब इलीगल निसा आबो रगनो ब अरनि को ट्रान्सपारेन्ट रिजाङै फानुसे ताबो पर्यन्त ट्रान्सफार थांया उइथिन साप्ता काइसन बिसिङो बनो अर मार हनाय आबो बगो सेका ओ SDF नो साप्ता काइसन बिसिङो बरनि बनो रिल हरसिनाय इभेन हागे जों साका तासिङो त ताइ काइसा हागे ए जे उत्तर महारानी पर तहसिलदार मायुं बाय नक सबाय जागिबो निनि खेतरग मैखिथों थाइखनो नष्ट अंजागिब फाइनाय फाइदि आबनो रिपोर्ट खाइफाइदि हिके थांगिया अंमानि बागै जों साका आबनो बारनो नर्दि आरो कताल काइसा तहसिलदार दि आबो बगो सेका
बेबान गोसिखे ताबुक चुंबरक न टाइम रेखा 3 तारिख चुंबाय DM बाय फरेस्ट बाय के चुं जतन आचगै ओ प्रॉब्लम रो बायुंगनि प्रॉब्लम ते पाट्टानि प्रॉब्लम रो प्रॉपरली परमानेंटली सॉल्व खानन बगै DM साहेब गोसिखा आबनि बगै चुं ताबुक चिनरो जों गोसां खायनो जों ताबक आसुखन नरकनि सुबा सुबाय जतनि फाइमाबाय जतनि खरांबाय जों अब लामाका सलायमानि जों चिनि सक्सेसफुल होनो जों खाकाओ आगामी दिन इभेन तासिङै चिनि खाना चिनि लिडार चिनि सिनियर लिडार ब मेने बर्मा सरने घटना रग जेबाबे अंखा औहाय षড়যন্ত্র रगनो बाहायनो ताइ इया नातै SDM न माने सदर्थक कायसा भूमिका नानानि बागै इन्वेस्टिगेशन खायनानि बागै कयखा आन बागै ताखुकताय बुकुकसं जों साका सातटा कायसानि बिसिङो जुदि अब ओ कक सालायमानि रिजल्ट बंगि हाके सामुं रम जायाके हायनो हाय तैसा आसंनाय माने सातटा कायसा नाया 3 तारिखनो जोंबाय आसंलायनानि बागै DM साहेब कक रेखा मुंगिया कामी ब्लग याके SDM अफिस जेकुनु जागा जों आसंनानै हेके जों मेमोरेंडम बहायनो ताबो हैंड ओवर खायरिखा हेके नर चिनि लगे MLA साहेब दङो चिनि कल्याणपुर ब्लक प्रेसिडेंट दङो चिनि लीडर अशोक देव बर्मा चिनि लीडर महेंद्र देव बर्मा चिनि लीडर गौरव देव बर्मा चिनि रंजित कुमार देव बर्मा चिनि एडवाइजर दङो बारो DM नि बखाक्ते DM सिमा ऑनलाइन कक्सगा SDPO साहेब दङो कमलपुरनि SDPO फाइका हेके अरनि SDM दङो जोंबाय अब हायता गबो खोनि सिं पाट्टानि सलिउसन निबाय जों तो सारा त्रिपुरानि साका अबनो तो जों गभर्नमेन्ट रहका आपातत ओ डिस्ट्रिक्ट नि दायित्व बनि बाहिनी DM सह ब अबनि दायित्व नानै हामबाय जतन हेके चिनि पाइ